जानायाव बिराद मुखुब बेसरा खैथा बाजियाव फैनायमोनबा फुङावबा ओंखामखौनो जायाखैमोन फुङाव ओंखाम गोजांसो बोनना लाबोदों ओंखामखौबो संस्लाबनो मोनाखै ओमफ्राय दायो बेसे बुरजा मोनखो बोथिसे मोनदों आरो जानो आन्था मा नांगौ सेरेब नांगौ अबाव मोन सेरेबखौलाय नोंनि नामा मा लोंना लोङाखै मानि भिडिअ जाबाय नों लोंना लोङाखै नों लोंगोना लोङाखै आं माखौ लोंनो आं देउरि मानसिलै देउरि मानसि आच्छा देउरिया माखौ लोङो खोन्थालाय देउरिया माखौ लोङो मा सेरेब सेरेब नागिरबा मोनगोन खोना गुरबा एसे नागिरनोसै ओंखाम जाखांनानै अब्लाबो मालाबा समफ्रावथ' दाबायदिबा एसे बुरजा मोनोमोन खोमा मोनबायमोन ना हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय जासिहरलायबाय आङो दिनै गोदान भिडिअ मोनसे लाना फैलायबाय नै नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो थाबायगासिनो नै आंनि उनाव बै रोमै रोमै साथाम साब्रै माने लाला लिथाथार थाबायबाय दङ ओरैजाय नै माइ बारि ओरैनिफ्राय एसे मोनसे दै आं मा लादों नुबायना मनायाव दिनैहाय आं नोंथांमोनखौहाय नैबे भिडिअआवहाय बयखौबो खावलायबाय जाहाथे बे भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासे नाय जोङो अबे फारसे थांनो नागिरदों आङो दहायो फैनाय आरो गारि दोननाय जायगाखौ एसे दिन्थियासै आङो लास्टसिम नोंथांमोनखौहाय दिन्थिलांबाय थानोसै जोङो दायो मानि थाखाय थाबायदों आरो जों अबाव थांनो नागिरदों नङा होमबा नोंथांमोना जोबजासिम थांफाबाय थादो अलरेडि जोङो फैनानै बिराद गोलाव थाबायबाय खमसे खम माने 1 किल'मिटारसो जाबाय आरो थाबायनाया बेबायदि लामाजोंहाय माने गारिबो थाङा बाइकबो फैया साइकेलबो लाबोजाया माने दै सेर सेर थाबायनाय नालाय ओंखायनो आङो बयखौबो खावलायबाय नैबे दिनैनि गोदान भिडिअआवहाय ना आरो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंजानि बयखौबो आङो आरो बाव गिबियावनो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो खेबसेबाव जोङो बिराद बुरजा जाबाय सिगाङावबो मोनहैबाय आरोखि ना खिन्थु जोङो मोनसे टारगेटआव फैदों बे टारगेटआ बेसेबां खसा जागोन ना बेसेबां जाफुंगोन ना जाफुङा आरो बेसेबां 100% जाफुंगोन बेखौथ' बुंनो हाया थेवब्लाबो दाहाय जोबजासिम ब्लासो आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन दाथ' जोङो जाय जायगायाव थांदों बे जायगासिम मोनफैयाखैबो आरो थाबायनांगौ दंमायो होनदों 1 किल'मिटारसो आरो जोङो दायो 1 किल'मिटारसो थाबायखांखाबाय फुङावनो फैदोंमोन होमबा नोंथांमोना दिनैनि भिडिअआवबो थांफादो ना चलो बिदिबा लेट्स गो ओरैजाय नै ओरैजाय लाला लिला थाबायबोबाय दं ओमफ्राय जों ओरैजाय नै आं गेजेराव ओरैबो ओमफ्राय मा जाहैबाय बे दैया नै ओरैजाय दै सेराव आरो ओमफ्राय ओरैबायदि हाग्रा आंथ' गिबायलायलांबायसो हाग्रायाव माने लेवार बेलावखौ बिराद गिनाङो नै हाग्राफ्रा मायदि ग्रौ सिगाङाव मोनहैबाय मानसिखौ नुदोंना सिगाङाव साइसे थांनोसै नङा होमबा आरो बेसे गोजान थाबायबावनांगोन फाथैजोब्बाय आङो सान्दुंनि दुंनाया बारा बिराद गुदुंनो जायगायाथ' फैयै मोनफैबाय बिराद गोजान जायगा नङा होमबा दायो मेन खामानियासो मा जागोन बेखौ एसे मोजां दिन्थिलांनोसै आङो ओरैजाय नै सासेयाबो आंना मेसेजआबो रेडि ओमफ्राय बैसो बिराद मैसो दंखायो ओइ माखासे फैयो जोंना टिमा ओरैजाय नै सासे ओरैजाय हाबलाजोब्बाय ना जायगायाव जों मोनफैबाय एबार माने लास्ट फिनिशिं आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै जोबजासिम नोंथांमोनहा एकदम रावबो गैयै जायगायाव जों मोनफैबाय आरोखि दुब्लिबारि गेजेरावहाय दैखौ गारनानै ओमफ्राय जों दायो मेन खामानियाव फैदोंमोन ना बे खामानिखौबो जोङो एबार मावलांसै आरो नायदो नोंथांमोना जोबजासिम मा जायो सोरनिया बेसेबां साक्सेसफुल जायो सोरना बेसेबां माबायदि जायो जाया बेखौहाय नोंथांमोना दिन्थिलांनो नाजासै नङा होमबा चलो बिदिबा आरोबाव थांबाय थादो मा जाहैबाय आङो दायो सान्दुङा ओरैबायदि गोसा आं माने जाबायदि सिखाराव फैदोंमोन ना आं बेयाव थानो हायासै माने ओंखायनो आङो नागिरै अबाव माने दंफां साया मोनगोन आं बेयाव दायो दंफां सायाव जिरायनानै थाफैबाय सान्दुंआबो ओरैबायदि गोसा हाबाब लाजाखाया माने ओमफ्राय मा जाहैबाय ना आंजोंहाय दंमोन बिराद बुरजा इसोर बेयावहाय माने दाबो खामानि मावबाय दं आरोखि दुब्लि गेजेरावहाय ओमफ्राय मा जाहैबाय आंथ' जाहैबाय माने सान्दुंबो थानो हाया नालाय ओमफ्राय आंबो एसे नागिरदोंमोन खिन्थु नागिरनो मा जाहैबाय आङो हादिया ओंखायनो मा खालामबाय आङो दंफां सायाव दसे जिरायबाय एकदम बिराद जारला आरोखि आंनिबो मेसेज दंमोन मेसेजआबो गुरबाय दं ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे मानसिफोर दंमोन बिसोरो बेयावनो गुरबाय दं ओमफ्राय आं थांला बिसोरो जेब्लासिम नाखौ गुरखाङा अब्लासिम आं माने थाला आं आरो हाला ओमफ्राय बिसोरो लास्टआव बेसे बुरजा मोनो आं बेखौहायसो नोंथांमोननो दिन्थिनोसै ओमफ्राय बेयाव माखासे दानि ओरैजाय जोंहा मिसिंनि हिन्जावफोर फैदोंमोन आं नायदोंमोन माने बेवहाय
बिथांमोना मोनबाय माने एकदम थौजों थौसे जाबाय थौआ आरोना बेजोंहाय माने बिसोर लाङि माने दराजों हदों आरोखि खिन्थु बिसोर मोना नङा एसे मोनबाय ओमफ्राय दा जोंनासो जेखाइजों गुरग्राफ्रा बेसे बुरजा मोनो आं नोंथांमोननो बेखौहाय जोबजासिम माने दिन्थिलांबाय थानोसै ओमफ्राय लास्टआव आङो माखासे खोथा बुंबावगोन नङा होमबा बेयावहाय जोङो दहाया माखासे आं फैनायाव जायनि न'आव आङो गारि दोनदों आं बेखौबो दिन्थिलांगोन बेयावहाय माखासे दानि माखासे बाथ्रा बुंदों बिथाङा जायफ्रा माने बिदिनो ना गुरनो फैयो गोबाव जाबायनो ना गुरनाया जेला माने दै राननायनिफ्रायनो मानसिफ्रा ना गुरनो फैबाय दं खिन्थु बिथांमोननाव गारि दोनो बिथांमोननि लामायावनो माखासे ओंखाम ओंख्रि दोननानै थांनाय समाव जालाङो जानायाव माखासे बिराद खोथा बुंदों आरोना आंखौ बुङाखै दानि माने बेफोरबायदि आं बुंदों आरो जिथुनाखि आं फैनायाव लामायाव नुबाय माने बिथांमोननि माखासे थासारिनि अबस्थाखौ ओमफ्राय दाहायबो आङो एसे दिन्थिलांबावसै नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबाय था ओमफ्राय बै मानसिया मा बुंगोन आं बेजोंबो रायलायगोन आरो दहायबो एसे खोथाखौ बुंदों बबेबा भगनदिनबो फैयोनो बेयावहाय ना गुरनो ओमफ्राय भगनदिननि माखासे मानसिफोर फैदोंमोननो बिथांमोना माखासे बिदिनो माखासे माबा खोथा बुंदों आरोना आं बेखौहाय नोंथांमोननो लास्टआव एसे बुंनायखौ मालिकआ मा बुङो बेजोंबो आं रायलायनो नाजानोसै नोंथांमोना थांफाबाय थाबावदो दे फैबाय दाना आंना माबेसे जाहैसै दिनोसै आं दहायनिफ्राय मानैल' नै दाबो बोलाय नोंसोर नायनांगौलाय वा माथो बोलाय नै नाया एसे मोनदों आंहा दिनै मागुरानो 10 थाखा गाहाम जाबाय खोमादां मागुरा गिदिर गिदिरबाथ' खबाइसेयानो नै मोखां सोखां गैला जारौ सान्दुं खामजोब्बाय थौ थांसै जाबायलै बाब इमान खस्थ' खालामबाय थानांगौलै हालां आं मा जाहैबाय सान्दुं दुंनानै नाखौनो गुरनो हादिया दै एसे होबाव वा एसे मोनबाय जारौआ नै मा जाहैबाय ना आंथ' दहायनो बुंखाबाय आङो सान्दुआव थानो हायाखै जारा बिसोर बबेसिम गुरहैखो आंथ' मिथिला थेवब्लाबो माने बेयावहाय बिसोरो अबे साइडनि मानसि आरो अबेनि बिसोरो ना गुरनायखौसो दिन्थिनोसै आं बिथांमोना माने टाइमाबो जाबाय दायो 12थानि खाथियावनो जाबाय बेसे बुरजा ना मोनखो बिसोरो आं एसे दिन्थिनोसै नङा होमबा बिथांमोनहाबो नाखौ बारा मोनाखै होनना बुंदों ओमफ्राय हसाना मिसा आं दायो माने खबायाव नायबासो मिथिगोन नङा होमबा एसे दिन्थिग्रोनोसै नङाबा ओरैजाय सोरबा ओंखामसो जाबाय माथो ना गुरबाथाय दुब्लि बारियाव नोंलाय मा जाखो नोंसोर बबेनिफ्राय फैदो बरबाम फैबाय थाखायोना नोंसोरो दिनै माबायदि मोनखो नाया फिसा फिसा ना सोरबा ओंखाम जाबाय एसे दिन्थिनोसै आं नाखौहाय नै माबोरै जाखोलै जोंहा बे मा ओंखाम गोजा जाबाय ओंखाम गोजा जानो हायो ओरै सासे माथो बुटबो लाबोलायदों आयौ मोनाखै बोरै बेसे बुरजा नांथाबायलै हनै बोरै नायो बोरै सोयो ओइलाय माथो जागासे मोनबाय माथो नोंहासो जेखाइजों गुरदों सोरखौ दाय जालायखो ओरैजायहाय मा सावनो नागिरदों नोंसोर मा बानायनो नागिरदों ना सावनोसै एसे बर' रोङा खोमा ना देउरि न देउरि সদায় আহে নেকি আপোনালোকে মাছ মাৰে আজি কেনেকুৱা লাগিল আহি কেনেকুৱা বেয়া লাগিল মাছে নাই ন লোকেশ্যন খুব পাইছে বুলি দেখোন শেষ কৰিলে ন যে কুন্দুলি রাক্ষসী जानायाव बिराद मुखुब बेसरा खैथा बाजियाव फैनायमोनबा फुङावबा ओंखामखौनो जायाखैमोन फुङाव ओंखाम गोजांसो गुरना लाबोदों ओंखामखौबो संस्लाबनो मोनाखै ओमफ्राय दायो बेसे बुरजा मोनखो बोथिसे मोनदों आरो जानो आन्था ओमफ्राय दा जाखांना थांसै ना मानसि जाखांना थांसै आरो एसे नागिरबावनोसै नै ओंखाम नोंहालाय मा ओंख्रि जाखो हारसासो बुदमाल' खायसे न' ओरैजायलाय ओमफ्राय नोंसोरो दिनैहाय जेनेबा नाखौ माबायदि मोनगोन बायदि सानदों मोनगोन ना मोना बायदि सानदों दिनै मोना ना मालाबा मोनोमोन गामाखालि
ओमफ्राय नों नाबो सावजाला इदिनो जानोसै गोजा गोजानो दे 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 मा नांगौ सेरेब नांगौ अबाव मोन सेरेबखौलाय लोंमाने लोङाखै नोंनि नामा मा लोंना लोङाखै मानि भिडिअ जाबाय नों लोंना लोङाखै नों लोंगोना लोङाखै आं माखौ लोंनो आं देउरि मानसिलै देउरि मानसि आच्छा देउरिया माखौ लोङो खोन्थालाय हा देउरिया माखौ लोङो मा सेरेब सेरेब नों सेरेब लोंबाय ना नोंनि सेरेब नांगौ सेरेब नांगौ मा जाहैबाय बेफोरबायदि दुब्लि बारियाव ओंखाम जानाय अबा हाजोआव ज' ओंखाम जानायनि मजायानो एसे आलादा जायो इन्ट्रेस्टआ आलादा जायो नङा होमबा ना ओंखामबो नांलाय खोमा दा ना नांगौ ओंखाम नाङा अ ओंख्रिथ' नांलाय खोमा ना ओंख्रि नांलाया बानलु ओमफ्राय सामब्राम बिदिनो गोथाव जायोना ओंखायनो मालाबा मालाबा ओंखामफोर जानो हायाबा दुब्लियावसो जाफैनांगौलै बिदि जायो आरोखि बेनिफ्राय दिनै होनबा नोंसिनि आन्दाजाव नाखौ मोनगोन ना मोना बायदि मोनदों नागिरबा मोनगोन खोमा गुरबा एसे नागिरनोसै ओंखाम जाखांनानै अब्लाबो मालाबा समफ्रावथ' दाबायदिबा एसे बुरजा मोनोमोन खोमा मोनबायमोन ना मोनोमोन खिन्थु ना मानसिफोर फैनायाबो बिराद बुरजा जाबाय खोमा ओंखायनोथ' फैबाय थायो खोमा दा ओंखायनो ना मोननायफ्राबो खम जाबाय नङा होमबा आङो ओमफ्राय दाहाय दसे दिन्थिबावनोसै जोंहानिथ' माखासे आंजों फैफानायफोराबो दायो बबे जेराव थाखो आंथ' मिथिला दा बिसोरजों ओंखाम जानायखौनो एसे दिन्थिबाय बिसोर गाज्रि मोनो मोजां मोनो आं मिथिला थेवब्लाबो आं भिडिअ बानायग्रा हिसाबै बेखौनो एसे भिडिअ बानायना खिन्थिबाय आं আপুনি ক'ৰ পৰা আহিছে কওকচোন ক'ৰবাত দেউৰিগাঁও দেউৰিমানো মাছ খায় না জিছে হায়া মানে কি কৈছে বুজি পোৱা নাই নহয় আচ্ছা